बायदिसिना दान्थे बिदान्थे जों ससियेल मिडियायाव नुदों। बिथांनि मुसुखाखौ लानानै बायदिसिना सोरबा बुंदों, जायफोरो गिबि खेब गिबि बड'फानि मुसुखाखौ बानायजेनदों बिथांमोनानो बड'फानि मुसुखाखौ दिनैबो बानायबाय थादों। बेखौ लानानै नोङो बड'फानि मुसुखाया जायाखै, बड'फानि मोखाङा जायाखै, जों बेखौ मोनसे लेभेलाव थिग खालामनांगोन। दिनै बड'फानि देरसिन मोनसे मान आरो मर्यादानि सानाव जुदि बे फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै जुदि बितर्क खालायोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। साफ्रोमबो हारि अनफावरि बेक्तिया बड'फानि फारसे जुदि गावनि श्रद्धा आरो मान दङब्ला, बड'फानि फारसे जुदि जोंनि अनसायनाय आरो बिथांखौ जोङो हारिनि बिफा होननानै फोथायोब्ला, सिबियोब्ला, बेहा बड'फानि सायाव बेबायदि बेक्तिफोरा बड'फानि सायाव माने आसि थुनानै बड'फाखौ दिनैनि बे गोथार आरो बयनिख्रुइबो माने उच्च मर्यादा होनाय सानाव बितर्क खालामनायनि मोनथाय आरो अधिकार गैया, आं बेखौसो बुंनो नागिरदों। भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'फानि 35थि जे थैनाय सान, रुंसारि सानखौ जोङो दिनै फालिदों आरो गोदान दिल्लीनि बे बड'लेण्ड हाउसनि लांगोनायाव थानाय बे थावनियाव फुंबिलिनि आर'ज, दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ हाफ हइस्ट खालामनाय आरो लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। एखे लेथारैनो क'क्राझारनि दतमा जे थुलुंगापुरियाव थानाय बड'फानि जेराव फबनाय जायगा दङ, बे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु क'क्राझार जिल्ला आरो जोंनि दख'राफ्रा लोगो नांनानै बे हाबाफारिखौ दा मावफुंगासिनो। सारा आसाम नाङै जोंनि जिल्ला दख'रा इउनिटआव आरो गुबुन गुबुन इनस्टिटिउसन अनुस्थान प्रतिষ্ঠাनाव बड'फानि दिनै बे गोथार जे थैनाय सान बे हाबाफारिखौ मावदों। बिथांखौ गोसोखांनानै गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आङो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों आरो लोगोसेनो दिनैनि बे बुब्लियाव बड'फाया जे जेराव थाया मानो अरायबो जाहाथे थांना थानाय बर' फिसाफोरखौ बिथाङा जोंनो बोर सारस्रि हरनो हायो आरो बर' माहारिबाद, बर' हारि आरो बर' हारिनि जे गेरेमसा माहारि दानायनि जे बिथांनि आदर्श आरो सिमां बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो हानायनि हाबा मावलांनायाव जाहाथे बिथाङा जोंखौ अरायबो बोर सारस्रियो, आं बेखौनो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों। दिनै मोनसे मोजां सम आरो मोनसे गौरब, आत्ममर्यादा, आत्मसन्माननि बर' हारिनि सिनायथि, बड'फानि जे रिकगनिसनखौ नेसनेल इन्टारनेसनेल लाबोनो हानायनि मोनसे गोग्गानायनि दिनै सान होननानै जोङो थारैनो बुंनांगोन। आरो बे जारिमिनारि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ भारतनि बे राजथावनि गोदान दिल्लीयाव आसामनि नैथि महान सुबुं हिसाबै भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलैखौ आसाम भबननि साखाथियाव थानाय प्राय 100 मिटारसो जि लामा दङ, गुसुं लामा, बे लामाखौ बिथांनि मुङाव ट्रिबिउट खालामनाय जादोंमोन बा बिथांनि मुङाव बेखौ लाखिनाय जादोंमोन। आरो दिनै आसामनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै कैलाश कल'नियाव थानाय बे जे मेन लाला लाजपत राय मार्कनिफ्राय जागायनानै इउ टार्ननि जि सार्कोल दङ, बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्क बिमुंहै आरो बे सार्कोलाव बड'फानि गोथार मुसुखाखौ दिनै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 4 बाजियाव फैनानै बिथाङा बेखेवगोन आरो बिथांनि गोथार आखाइजों बेखेवनायनि गेजेरजों दिल्ली आरो भारतनि सुबुंफोरनो बड'फानि मुङै बे लामाखौ मान बावगोन बा सन्मान होगोन। दा बेयो जोंनि थाखाय गिदिर देरहासारनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 6 डिसेम्बर 2024 मायथाइयाव जोङो पार्लियामेन्ट हाउसआव थांनानै अमित शाह बिथां नखर मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदोंमोन। मेम'रेन्डामनि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालियाव जथुम्मा दतमायाव थांनानै बिथाङा 16 मार्च 2025आव घोषणा होदोंमोन, गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै मुसुखा जागोन, गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै लामानि बिमुं होनाय जागोन आरो बिथाङा खोथा होनाय बायदि खामानि मावदों। आरो जों मिथिगौ बिथाङा माने जि बुङो बेखौनो मावफुङो, सासे एक्सन अरियेन्टेड देशनि महान सासे नखर मन्थ्रि। आरो दिनैनि बे सानाव आङो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ धन्यबाद बावो। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ आं धन्यबाद बावो। बिथांमोना बर' हारिखौ आरो बड'फाखौ 140 कौटि देशनि माने मुलुगनि बयनिख्रुइबो लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो जेराव 140 क्र'र थानाय बे देशआव बर' हारिखौ मर्यादा होनाय, बड'फाखौ मर्यादा होनाय, आसामनि नैथि महान बेक्ति हिसाबै बड'फाखौ मर्यादा होनाया बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव। आरो बेबायदि खाफालखौ बर' हारिया मोननायाबो बियो मोनसे जोंनि भाग्यनि बाथ्रा। आं दिनैनि बे सानाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो धन्यबाद बावो। बिथांनि इनिसियेटिभआव जोंनि मेम'रेन्डाम बायदि बिथांमोननि मददआव बे खामानिया साक्सेसफुलि जाबाय। आसामनि गिबि मन्त्रिखौबो आं धन्यबाद बावदों, मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ। आरो दिनै सारा आसाम नाङै जोंनि बे फुंबिलिनि हाबाफारिया जोबनायनि उनाव 4 बाजिनिफ्राय 15था डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजनाव जि मुल हाबाफारि लामा बेखेवनाय, बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो जि मोनसे पाब्लिक मिटिं कैलाश कल'नि जे पार्कआव स्पेसियेलि हाजारनिबो बारा सुबुङा बेयाव बाहागो लागोन। आरो आसामनिफ्राय प्राय भार्चुवेलि माने लाइभ स्ट्रिमिंनि गेजेरजों 20,000नि जोंनि पाब्लिकफ्रा बा जोंनि डिगनेटारिस आफादनि आरो हारिनि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। लोगो लोगोनो बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो मोनाबिलि 5:30थायाव बड'फानि मुङै प्राय जोङो 5 लाख आलारि बाथि ममबाथि जोङो फोजोंनानै बड'फाखौ जोङो मान होनाय आरो बड'फानि मुङै दिनै मोनसे सोरांनि आलारि बाथि जों फोजोंगोन। बड'फाया जेब्लाबो माहारिबादनि आदर्शजों खामानि मावदोंमोन। हारिनि सिनायथि, थामोन्था, रैखाथि, हारिनि अस्तित्वनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै राजनैतिक आरो सांबिधानिक मोनथायनि थाखाय आरो बड'फानि लामा हान्थिनाय जे 4 बोसोराव 1987 मायथाइनिफ्राय 1990 दिनैनि बे 1 मे बे सानाव बिथाङा जे समाव रुंसारि जादोंमोन बे समसिम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुल सासे गुबै आरो गाहाय कि दैदेनगिरिमोन। बिथांनि दैदेननायावनो बड'लेण्ड आन्दलना जादोंमोन आरो बर' हारिनि जे गावस्रा गावस्रि गोग्लैसोनाय खास्रि बिस्रि थासारिखौ फोजाखांनानै खौसेथिनि गेजेरजों आलादा रायजोनि दाबिखौ बिथाङा दैखांदोंमोन। आरो सारा मुलुग नाङैनो, भारत नाङैनो, आसाम नाङै सा सानजा भारतआव बे आन्दलना मोनसे सोमोनांथाव महर लादोंमोन। आरो बिथांनि बे सोमावसारनाय आन्दलनखौनो मुल बिथा हमनानै दिनै BSc गोरोबथा, BTC गोरोबथा, BTR गोरोबथा जों मोननो हाबाय। आरो बे गोरोबथानि आन्दोआव जोंनि हाथियार लानानै सोमावसारनायनि माखासे जि बिथांमोननि बिफाव, बिथांमोननि आन्दलननिबो बिहोमा दङ। गणतान्त्रिक आन्दलन, हाथियार आन्दलनजों दिनै जोङो राजनैतिक भाबै दिनै बे अधिकारखौ जों मोनबाय। आरो बड'फाया बर' जातियताबादखौ लानानै আপোस खालायाखैमोन, आनकम्प्रमाइजिं भाबै खौसेथिनि गेजेरजों जातियताबाद, live and let live, Bodos of the world unite unity through स्ट्रागलनि मोन्थोरजों बर'फोरखौ, बुहुमाव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनो हादोंमोन। आरो दिनै हादोरनि निर्माननि थाखाय, हादोरनि दानायनि थाखाय बिथाङा बर' हारिखौ जौगाहोनायनि सिमां लानानै जि हाबा मावनाय बिनिनो मान हिसाबै दिनै भारत सरकार, भारतनि नखर मन्त्रि, भारतनि गाहाय मन्त्रि बिथांमोना दिनै गोदान दिल्लीयाव बे बिमुंखौ होनाया दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारि, बर'नि साफ्रोमबो बेक्तिनि थाखाय दिनै गोग्गानायनि सम। बेयाव खुनु जोंनि माने फारागथि थालायनाङा, बेयाव खुनु राजखान्थियारि परिबेस परिस्थिति दोलोनिबो फारागथि थानाङा। बड'फाया जोंनि हारिनि सिनायथि, आत्ममर्यादा, आत्मसन्मान, जातियताबाद, जातिय चेतना, जातिय सत्तानि प्रतीक। आरो बेखौ लानानै रावबो दिमत थानाङा, रावनियावबो बेबायदि सोंलु आरो बड'फानाय बे बेक्तित्वखौ लानानै, बे सुबुंथिखौ लानानै रावहाबो माने बेबायदि खोथा बाथ्रा बायदिसिना दान्थे बिदान्थे जों ससियेल मिडियायाव नुदों। बिथांनि मुसुखाखौ लानानै बायदिसिना सोरबा बुंदों, जायफोरो गिबि बड'फानि मुसुखाखौ बानायजेनदों बिथांमोनानो बड'फानि मुसुखाखौ दिनैबो बानायबाय थादों। आरो गोबां स्काल्पटरफोर ओंखारबाय। दा बेखौ जों मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन। बेखौ लानानै नोङो बड'फानि मुसुखाया जायाखै, बड'फानि मोखाङा जायाखै, जों बेखौ मोनसे लेभेलाव थिग खालामनांगोन। दिनै बड'फानि देरसिन मोनसे मान आरो मर्यादानि सानाव जुदि बे फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै जुदि बितर्क खालायोबा बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। साफ्रोमबो हारि अनफावरि बेक्तिया बड'फानि फारसे जुदि गावनि श्रद्धा आरो मान दङब्ला, बड'फानि फारसे जुदि जोंनि अनसायनाय आरो बिथांखौ जोङो हारिनि बिफा होननानै फोथायोब्ला सिबियोब्ला बेहा बड'फानि सायाव बेबायदि बेक्तिफोरा बड'फानि सायाव माने आसि थुनानै बड'फाखौ दिनैनि बे गोथार आरो बयनिख्रुइबो माने उच्च मर्यादा होनाय सानाव बितर्क खालामनायनि मोनथाय आरो अधिकार गैया, आं बेखौसो बुंनो नागिरो। आरो बयबो मोनाबिलिनि प्रग्रामाव बाहागो लागोन, आं बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों।